बे हाबाफारिखौ लादों। दा बेवहाय फुंखा सुबुं एबा गाहाय आलासि महरै जोङो काजियामाति जौसिन गेजेरारि फरायसालिनि गोरायुं मानगोनां बिथां गहिन चन्द्र बर' बिथांखौ जोङो हांख्रायदों आरो बे मेलनिनो बेखेवगिरि बे बर' बाजार गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मानगोनां कातिराम नार्जारि बिथांखौ जोङो हाबाफारियाव हांख्रायदों आरो दिनैनि हाबाफारियाव जोंनि हांख्रायनाय बायदियै बे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लाफैदों आरो बर' बाजार ओनसोलनि सिनियर एबसुनि दैदेनगिरि बिथांमोन आरो बे समाजनि दैदेनगिरि मानगोनां मेलेमजिबि बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों आरो मोनफ्रोमबो दखरानिफ्राय फरायसुला फरायसुलिफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। दा जोङो मोनथिगौ बड'फाया सासे हारिनि जोंनि बर' हारिनि सासे बिफा बिथांनि सान्थौ आरो सानस्रि आदर्शखौ अरायसम गोथां महरै फोथांना लांबाय थानो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा हाबाफारिफोर लाबोबाय थादों आरो इयुनावबो बेखौ लालांबाय थागोन आरो बेखौनो जोङो बुंनो हायो बिथाङा सासे बर'नि बिफा आरो बिथाङानो जोंनो बर' हारिखौ बुहुमाव हारि हिसाबै थांना थानांगौबा जोङो मोनफ्रोमबो बिथिङाव सांग्रांथि जानांगोन आरो बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानांगौबा जों बयबो खौसेयै खामानि मावनांगोन आरो जोंनि गेजेराव खौसे थायोबासो गोजोना फैगोन आरो फैबाय थानाय समाव जे बिथां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गोथार सिमां नुलांदोंमोन जोंनि बर' हारिखौ खौसे खालामनानै मास्टार रेस दानाय। दा बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैसिमबो खामानि मावगासिनो दङ आरो बेजोंनो उदालगुरि जिल्ला एबसुआबो दिनैसिमबो खामानि मावगासिनो दङ आरो फैबाय थानाय समावबो उदालगुरि जिल्ला एबसुआबो खामानिखौ मावलांबाय थागोन। आं आसा खालामो बयबो जोंनि बर'फोरनि गेजेराव बिथांनि सान्थौ आरो सानस्रि आदर्शआ जाहाथे गोथां महरै गोसो गोरबोजों बजबनानै जोङो फोथांना लांबाय थानायनि थाखाय बयबो जों खामानि मावगोन बेखौ बयखौबो आङो खावलायहरबाय। दिनैनि समाव गोदानै दानाय फरायसा आफाद बनसुआबो दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ फालिदों आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन एनजिअफ्राबो फालिदों बे बिथिङाव दा बड'फाया जिहेथु बर' हारिनि सासे बिफा दा गोबाङा दिनै जोङो नुदों बिटिसि सरकाराबो दिनै गुबुन गुबुन फसंथानफोराव गभर्नमेन्ट इन्सटिटिउसनानो जा अफिसफोरावबो बेबायदि बड'फानि जोनोम सानखौ फालिनो थाखाय मोनसे इन्सट्राकसन होनायखौ जोङो नुदों बिथोन होनायखौ आरो बेबायदिनो बड'फाया सासे हारिनि जिहेतु बिफा बेखौ बयबो गोसोखांनानै फालिनाया हयथ' गुबुन गुबुन संगठनाबो बेखौ निस्सय फालिगोन आरो जोंनि बर'फोराल' नङा गुबुन गुबुन दिनै जों नंगौ माखासे सिगांनि एबसुनिनो जायफोर दैदेनगिरिफोर जोंनि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोरखौ जोङो ससियेल मिडिया बा मिडियाफोराव जों माखासे बाथ्रा बुंनायखौ जों नुदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जाजेननायनिफ्राय दिनैसिमबो बे आइडिय'लजिनिफ्राय जों एबसुआ जेब्लाबो दोरोदाखै जिहेतु मिशन भिजन दङ दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ लानानै दिनैसिमबो खामानि मावगासिनो दङ। बियो थांनाय समाव जायफोर दैदेनगिरिफोरा दिनै बे बाथ्राफोरखौ बुंदों थांनाय समाव बिथांमोनाबो बै बड'फानि सान्थौ सानस्रि आदर्शनि बाथ्राफोरखौनो बुंनानै बिथांमोनाबो खामानि मावदोंमोन। दा नैबे समाव आं बेखौसो सानो माखासे राजखान्थियारि बिथिंखौसो नोजोर होनानै बाथ्राफोर बुंनाय बायदिखौ जोङो माब्लाबा जों बेखौ नोजोर होनो हायो। दा आं सानो बेबायदि बड'फाया जोंखौ फोरोंलांदों जे बुहुमाव नोङो हारि हिसाबै गसंथानांगौबा जों खौसे जाग्रोनांगोन अब्लासो जोंखौ सुथुरा नाख्रेबनो हानाय नङा। दा फैबाय थानाय समावबो जोंहा दिनै सोमावसारनायनि गेजेरजों जों दिनै मोनथाम एकर्ड जों मोनबोनो हाबाय। गिबियाव जोङो BSc एकर्ड मोनबाय, बिनि उनाव BTC एकर्ड मोनबाय, दायो जोङो सोमावसारफिननानै दिनै जों BTR होननाय मोनसे एकर्ड खालामफैनो हादों आरो बै समाव जोंखौ बड'फाया लामा दिन्थिलांदों
जे बर' हारिया गसंथानांगौबा जों सोमावसारनायनि गेजेरजों जोंनि थांखिखौ जों इयुनाव जों जाफुंहोनांगोन आरो दिनै बिटिआर एकर्ड मोननायनि उनाव जोङो माखासे दफाफोर दिनै जों मोनबोफानो हाबाय बे दफाफोरखौ मावफुंनो थाखाय दिनै भारत सरकाराबो आसाम सरकाराबो दिनै आखायाव लादों आरो फैबाय थानाय समाव निस्सय बे जोंनि बिटिआर एकर्डआव थानाय दफाफोरा मोनफानि उनाव मोनफा मावफुंजालांबाय थागोन जों बेखौ बयबो हेफाजाब होनांगोन आरो बे दिनै एकर्डनि जाखांनायनि उनाव जोंनि गेजेरनिफ्रायनो जुदि माखासे नंथारि बाथ्राफोर बुंनाय सुबुंफोर ओंखारोबा खिन्थु जोङो थांखियाव सहैनायाव जोङो हयथ' जेबायदि जोङो सहैनांगौ थाबैनो जों हयथ' सहैनायाव हयथ' गोबाव सम लानो हागौ दा बिनि थाखाय आं सानो जोंनि हारिनि लाबनि थाखाय मोजांनि थाखाय बयबो बाथ्रा बुङो आरो बड'फाया जिहेथु जोंखौ फोरोंलांदों बुहुमाव बर'फ्रा खौसे जाबासो जोङो हारि हिसाबै गसंथानानै थानो हागोन फैबाय थानाय समाव जायफोर दिनै बुजिलायनाया एसे गोरोन्थि जादों सानलायलायनाया दिनै जोंहा गुबुन गुबुन सानदों दिनै बयबो सोरबाखौबा जुदि गोरोन्थि नुदोंबा बेखौ सुद्रायनो थाखाय बयबो एखे मोनसे प्लेटफर्माव फैनानै मोनसे टेबोलाव जिरायनानै सावरायलायनानै बर' हारिनि लाबनि थाखायनो जौगानायनि थाखायनो खामानि मावनो आगान सुरनायखौसो आङो दिनै आं बे हाबाफारिनि नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बेखौसो आं खावलायनो सानदों।